खुलुमबाय, आं दिनैनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथाङा खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय। नोंथाङा गोदान भिडिअ मोननो थाखाय खाथियाव थानाय नटिफिकेसनखौबो अलआव होनानै लाब्लानो जाबाय। अब्ला थुदो दिनैनि मोननैसो खौरांखौ खोनासंलांदोनि। दिनैनि गिबि खौराङानो जादों दिल्लीनि सीएम अरविंद केजरीवालखौ रां जाख्ल'नाय आरो जौ घोटालानि दायाव एरेस्ट खालामदों ईडी एबा इनफरमेशन डाइरेक्टरेटआ। अब्ला थुदो जों नैथि रादाबसिम आवगायलांदोनि। दिनैनि नैथि रादाबानो जादों भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा भुटान दावबायहैदों। सानसुमैफोरनि बादिब्ला नरेन्द्र मदि बिथाङा भुटान दावबायनाया गोबां मोजां जादों होनना बुंदों आरो बिदि दावबायहैयोब्ला भुटान आरो भारतनि सोमोन्दोआबो गोरा थागोन होननानै फोरमायदों। दिनैनि थामथि रादाबानो जादों बिहारनि श्योपुर जिल्लानि बकरनिफ्राय मधुबनी भेजाहालागै बानायबाय थानाय गंसे दालांआ बायस'दों। बे जाथायाव सासे खामानि मावग्रा लेबारनि जिउआ खहा जादों आरो गोबां मानसिफोराबो फबसिनजानानै दं होननानै खौरां मोनदों। सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बायस'नाय दालांनि ब्रिजनि सिङाव 30 सो सुबुङा फबजानानै दं होननानै मिथिदों। जाथायखौ खोनानाय लोगो-लोगोनो खाथिखालानि मानसिफ्रा जमा जायो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ हस्पिटालसिम लाङो होननानै फोरमायदों। बानायबाय थानाय दालांनि 152, 153 आरो 154 खोन्दोआ बायस'दों होनना मिथिदों। बे दालां एबा ब्रिजखौ 1,200 कौटिनि बाजेटजों बानायदोंमोन। बे दालांआ बायनायनि दसे उनावनो बेनि खामानि सालायग्रा कम्पानिनि सुबुंफोरा खारखोमा जोबदों होननानै मिथिदों। मोनथिनाय बादिब्ला बे दालांखौ ट्रान्स रेल कम्पानिया बानायदों। 10.5 किल'मिटारनि बे दालांखौ भारतनि माला प्रजेक्टनि गेजेरजों बानायदोंमोन। दिनैनि ब्रैथि रादाबानो जादों रनजित बसुमतारीया गावसोरनि केडारखौनो लाखिनो हायाखै आरो मैया दाखालैसो इएम जानानै बबेसिम फिल्डआव बेरायनानै सोरबादि मानसिखौ कनभिन्स खालामनो हाखो बुंदों बिपिएफनि सासे मावथिआ। दिनैनि बाथि खौराङानो जादों हाग्रामा महिलारीनि जादुनि लावथिया बायबाय होननानै बुंदों बिथां प्रमद बर'आ आरो बुंबावदों जे हाग्रामा महिलारी बिथाङा थांनाय समाव मानसिफोरखौ सिगि-सख' खालामनानै कम्बल खुन्दुं बायदिसिना राननानै देरहाबोदोंमोन नाथाय दा हानाय नंलिया बिटिआरआ सोलायबाय होननानै बुंदों बिथां प्रमद बर'आ। थुदो बिदिब्ला जों दिनैनि द'थि एबा जोबथि खौरांसिम आवगायलांदोनि। दिनैनि जोबथि खौराङावनो दङ कक्राझार जिल्लानि तुलसि दैमानिफ्राय धुबुरी फारसे खारबाय थानाय बासआव पर्बतजरानि पानबारि आरो सुबारि घाटनि गेजेराव 17 नं माहारियारि राजालामायाव हरखाबै सोरबा दुथांआ थरनै गुलि गावो। थरनै गुलिनि मादाव बासनि साहा बाहागो एबा बिखुङाव थरसे गुलि नाङो आरो थरसेया बासनि खिरखिनि ग्लास नांनानै सासे सुबुङा जखम जायो। गुलिखौ सोर गावदों बेखौ दासिमबो मिन्थिनाय जायाखै। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।